सेमिनार लाफैदों? जों दिनै इस्ट मालिगाव भिसिडिसिनि सिङाव साननैनि ट्रेनिं लादों। बे ट्रेनिङा जोंनि डिस्ट्रिक्ट एग्रिकालसार अफिस क'क्राझारनिफ्राय लाबोनाय जादों बे ट्रेनिंखौ। ओमफ्राय बे ट्रेनिङा सेन्ट्रेलनिफ्राय फैदों। जों सेन्ट्रेलनिफ्राय लाबोनानै बे ट्रेनिंखौ खालि जोंनि जिल्लायावल' नङा, गुबुन गुबुन आसामनि जिल्लायाव बे ट्रेनिङा जागायजेनदों। बे सानब्रैनि ट्रेनिं दिनै साननै जों इस्ट मालिगाव भिसिडिसिआव होफैबाय। ओमफ्राय बे एखे ट्रेनिङानो जोंनि गसाइगाव साब डिभिजनावबो 27 27आव जागोन। ओमफ्राय दिनैनि बे ट्रेनिं होफैनायनि मुल थांखियानो जाबाय बेरे फिनायनि। बेरे फिनानै जे मा मुलाम्फा मोनगोन जोंनि आबादारिफोरा। आबादारिफोरा जे आबादखौल' मावगासिनो दं, खिन्थु दिनै जे बेरे थाबा बेरेजों माब्रै आबादखौ जों माने साबसिन खालामनो हायो, जों बेखौनो खोन्थाफैनो फैदों दिनै बेहाय इस्ट मालिगाव भिसिडिसिआव। मानोना जोंनि आबादारिफोरा बेरे फिबा जे मा लाब मोनो, आबादाव जे मा माने माबा होयो, साहाय्य होयो, बेखौ जोंनि आबादारिफोरा एथबां मोजां मिथिया। मिथिबाबो एकदम साइन्टिफिकखौ मिथिया आरो। दा बेखायनो जों फैदों बेहाय ट्रेनिं होनो। ओमफ्राय जोंजों लोगोसे लतिफ नार्जारि होननायखौ लाबोफादों जोंजों। जिहेथु लतिफ नार्जारिया बे ओनसोलनिनो सासे आबादारि, जाय बे हानिबि प्रडाक्सन माने बेरे फिनायखौ मावगासिनो दं। ओमफ्राय बिराद बोसोरबो जाबाय बे मावनाया। ओमफ्राय मावनानै बियो मोजाङै कानेकसन लानानै जे जायगा जायगा ट्रेनिं हैदों। ओमफ्राय आं सानो, जिहेथु जोंनि बर' रायजोआवनो सासे बेबायदि, जोंनि क'क्राझार जिल्लायावनो रतिब नार्जारि बायदि आबादारि सासे दं, जे बेरे फिनायखौ मावनानै मुलाम्फा मोनगासिनो दं, जोंबो सानो बेबायदिनो आरोबाव ओंखारनांगौ। खालि लतिब नार्जारि बायदि आरो आबादारिफोर ओंखारनांगौ, जाहाथे बे आबादखौ मावलांनो हायो। ओमफ्राय जों जुदि आबादखौ नायोबा, बेरेनि आबादखौ जों नायोबा, बेरे फिनायनि आबादखौ नायोबा, जों नायनो मोनो जे हानि प्रडाक्सन, जों बेरे मोदै जिहेथु जोंखौ होनो, बे बेरे मोदैया आजि जों नायनो थांबा बिराद दाम जाबाय। आवगोलनो जेब्ला 19 सनबानो बियो बिराद दाममोन होमबानो। ओमफ्राय आजिथ' बिनि दामा सारि गुन बांसिन जाबाय आरो। ओमफ्राय जुदि जोंनि फार्मारफोरा बेखौ फिनानै जुदि हिउज कुवान्टिटियाव खालामनो हायोबा, जों मा होगोन, बेखौ मार्केटिं लिंकेज मोनसे गुवाहाटिजों जों खालामनानै होनो हागोन आरो। ओमफ्राय जेब्ला बे मार्केटिं लिंकेज जागोन, डाइरेक्ट बिनि हानि प्रडाक्सना हजों थांनो हायो। जिहेथु जोंनि लतिब बिथाङाबो दं, बेबो दस्रा दस्रा मार्केटिंजों आं मिथियो मावगासिनो दं। बे मावनानै बे जों हानि प्रडाक्सनखौ फाननानै जों जोंनि आबादारिफोरखौ मोनसे साइड बिजनेस हिसाबै जों आरो लाब होनो हागोन आरो। ओमफ्राय जुदि बेरे जाथिया थायोबा जोंना फिथाइ सामथाइ बिबार माबायाबो बांसिन जायो आरो। जिहेथु बेरेया पलिनेसनाव हेल्प खालामो। पलिनेसन मोनसे होननाय दं इंराजियाव। पलिनेसन माने फिथाइ जानो साहाय्य खालामो आरो। बेखौ बेरेफोरा बिराद आराम साहाय्य खालामो। ओमफ्राय बेसर बिबारावथ' बिराद लाबजनक बे बेरे फिनाया। बेखायनो जों बिनि जाहोनैनो ट्रेनिंखौ होनो फैदों, जाहाथे जोंनि आबादारिफोरा गियान लानानै बे मावथिखौ लानाय जायो आरो। ओमफ्राय फोरमान बिलाइबो जों होजोबदों आबादारिफोरनो। माने बे जों मा माबायदि, मा मा जाथिनि बेरे दं, बेरेनि स्वभाबा माबायदि, बिहेभियारा माबायदि, बिसोर माब्रै मावो खामानिफोरखौ, बेखौ जों होनाय जादों। बेजों लोगोसे बेरेयाव मा मा बेमार जायो, जों बेखौ होनाय जादों। बेजों लोगोसे जों जे हासार माने मुलि, आबादाव मुलिखौ माला बाहायनांगौ, बेरेफ्रा माला बाहायबा माला लाब जायो, बेखौ होदों जों। बिनि अनगायै जों बेखौबो फार्मारफोरनो खोन्थादों, आबादारिफोरनो खोन्थादों जे बेरेखौ जों माब्रै दोननांगौ। सांग्रां खालामदों आरो जों आबादारिफोरनो खि बेरेखौ जाहाथे बेरेया माने बेरेखौ आबादारिफोरा लाबाबो बेरेया बिरलाङो आरो बेखौ जों लाखिनानै दोननो हाया आरो जोंनि आबादारिफोरा। ओमफ्राय जों बेखौबो फोरोंदों खि स्वार्मिं जों होनो, बे स्वार्मिंखौ जों माब्रै बन्द' खालामनानै बे आबादखौ मावलांबाय थानो हायो। बिनि फोरमान बिलाइजों लोगोसे लेखाबो जों होनाय जादों आरो। बिसोरबो आंनो खोथा बुंदों, आंबो बिसोरखौ खोथा बुंदों। माने जों सावरायलायनाय बायदिसो जादों आरो। बेखायनो आं बिराद गोजोननाय मोन्दों। ओमफ्राय आं आसा खालामो जोंनि आबादारिफोराबो बे ट्रेनिंखौ लानानै लाब लागोन आरो बेनि ट्रेनिंखौ।